खुलुमबाय आंनि मुङा तारा मोसाहारि आङो चिरांनिफ्राय ओमफ्राय आङो मिस डिभाइन 2023 आवहाय उइनार जानानै फैदों आरो स' बिनि थाखाय आङो बिराद प्राउड फिल खालायदों आरो खुलुमबाय आंनि मुङा तारा मोसाहारि फ्रम चिरां आङो दाखालि जानानै थांनाय मिस डिभाइन 2023 आवहाय उइनार जानानै फैदों स' बिनि थाखाय बिराद प्राउड फिल खालायदों आरो ना बबेयाव जानायमोन बे फेशन श'आ बे फेशन श'आ गुवाहाटी बेलटलियावहाय जादोंमोन आरो ओमफ्राय रुक्मनिगावआवहाय जादोंमोन स' बिराद बुरजा कन्टेस्टेन्टफोर दंमोन आरो टटेल 50-60 जनसो दंमोन आरो स' एथ'बां बुरजा कन्टेस्टेन्टनि गेजेराव उइनार जानाया बिराद गोब्राबमोन आरो ना स' होमबाबो खुनुरुखुम उइनार जानो हाबाय आरो ना बेनि थाखाय आं बिराद प्राउड फिल खालायदों आरो चिरांनि मा जायगा आंना जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट बासुगाव आरो 2 नम्बर वार्ड बाबानि नामा मा आंनि फादारनि नामा जाहैबाय कवि रनजन मोसाहारि एन्ड आंनि मादारनि मुङा जाहैबाय रुपा मोसाहारि फार्स्टआव बबे जायगायाव गेलेग्रोदोंमोन आं फार्स्टआव स्टार्टिंखौ गुवाहाटीयावनो खालायदोंमोन आरो ओमफ्राय टिम मर्निं स्टाराव खालायदोंमोन स' बेवहाय खालायनायाव एसे गावखौनो गाव मा होनो प्राउड फिल खालायदों आरो बेवहायबो जास्ट ओरैनो मा होनो मोननो हादों आङो खेलाखौ गेलेनानै ओमफ्राय सेकेन्ड टाइमाव आङो बड'लेण्डआवबो खालायदोंमोन ओमफ्राय बड'लेण्डनिफ्राय आङो मा होनो गुवाहाटीयावहाय खालायहैफिनदों लास्ट बारमोन आरो ओमफ्राय एबार खालायहैनायाव स' उइनार मोनदों आरो ना बेनि थाखाय प्राउड फिल खालायदों नेक्स्टनि थाखाय बहाबा गेलेनायफोर प्रिपारेसन दं नामा नेक्स्टनि थाखाय गेलेनो प्रिपारेसन दं आरोखि गोसो दं गेलेबावनो ओमफ्राय स' आङो लाइफआवहाय मडेलिं जानो सानो आरो ना मडेलिं जानानै गोजौ लेभेलावहाय थांनो सानो जे सानसे जुदि आङो जुदि मडेलिं जानानै जुदि उथ्रिसार जानो हायोबा गावखौनो गाव प्राउड फिल खालायगोन आरो स' आङो मडेलिं जानो सानो आरो प्लास बिनि साजों एक्ट्रेसबो जानायनि ड्रिम दं आरो आंहा नोंथाङा गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों साक्सेस जानो हाबाय बे एचिभमेन्टआवहाय नोंथाङा सोरखौ साबायखर बावनो सानो साबायखराथ' आं स्पेसियेलि फेमिलिखौ आं साबायखर होनो सानो ना मानो होनोबा मम डेड ओमफ्राय स्पेसियेलि आंनि फादारनि जे फेमिलि गासिबो सापर्ट खालायदों आंखौ आरो ना स' फेमिलिनि सापर्ट गैयाबा रावबो एथ'बां गोजौआवहाय दावखोनो हाया स' दानि जुगावहाय फेमिलिनि सापर्टआनो बांसिन गोनांथि जायो आरो ना लाइफआवहाय स' फेमिलिनि सापर्ट थायोबा गासिबखौबो खालायनो हायो बे खेलाया बे फेशन श'आ गुवाहाटीयाव मा थारिखआव जानाय गुवाहाटीयावहाय फाइनालिस्टआ 8 थारिखआवहाय जादोंमोन आरो ना ओमफ्राय बिनि सिगाङावहाय सानथाम ग्रुमिं होदोंमोन ओमफ्राय आं सानथाम ग्रुमिंआव फुल फकास खालायदोंमोन आरो ना ओमफ्राय मोजां मोनदों बबेबाफोर ट्रेनिंफोर कर्सफोर खालामदोंमोन नामा आङो जेरावबो ट्रेनिं लायाखै आरो थारमाने आङो जेला उन्दैयावहाय फेमिलिजों माय मम ओमफ्राय डेड टिभि जेब्ला नायोमोन ना ओमफ्राय टिभि नायबा जे आंनि फादारा बिदिनो मुभिफोर नायोमोन फेशनफोरनि बिदि नायोमोन आरो ना ओमफ्राय जेब्ला आङो फादारजोंहाय जिरायनानैहाय टिभि नायफायोमोन अब्ला आङो जे सानोमोन वाव एथ' बिउटिफुल मडेलिं बाय एक्ट्रेसेस नायनानै आं सानोमोन आरो ना ओमफ्राय आं सानोमोन जे वाव जुदि आंबो सानसेनि समाव जुदि मडेलिं बा एक्ट्रेस जायोबा आं गावखौनो बेसेबां मा होनो प्राउड फिल खालायगोन आरो स्पेसियेलि फेमिलि मेम्बाराबो मोजां मोनगोन आरो ना ओमफ्राय आङो सानोमोन जे आंबो सानसे जे मडेलिंआवहाय पार्टिसिपेट खालायनानै उइनार जागोन बिदि सानोमोन आरो ओमफ्राय जुदि सानसेनि समाव जुदि जेनेबा हार्ड वर्क खालायनानै जुदि उइनार मोनाबाबो देन आरो जुदि साक्सेस मा होनो फकास खालायबावनांगोन आरोखि ना जे फार्स्ट अफ अल जुदि साक्सेस मोनाबा बेनिफ्राय बे नङा जे आं बेवहाय जेननानै आंजों लाइफआव जेबो जानाय नंला बेफोरबायदि सानो आरोना गोबां मानसियानो जे आङो बेनिफ्राय आरो दावगासारनो हानाय नंला बेनो आंनि थाखाय लास्ट बिदि होननानै साननानै लायो गोबां मानसिफ्रानो स' बिदि नङा आरोना जे अबावबाफोर जुदि मानिबाफोर गोरोन्थि जादोंबा बेखौ मा होनो मोजाङै नायनानैहाय माबानो नाजानांगौ आरोखि ना जे नाजाबानो सानसेनि समावहाय उथ्रिसार जानो हायो दिनैनि मिडिया दारै आंनि न'आव फैनानै बिथांमोना आंनि फिसाजो मडेलिं बादिनायाव जोबोद हेल्प खालामफैदों बिनि थाखाय आं गोसो गोरबोयै आंनि गोसो गोरबोखौ मिडियानि दारै बावहरनाय जाबाय आरो इयुनाव आरो बिथांमोना गुबुनाव थांबाबो बेफोरबायदि साक्सेसफुल जाहैगोन आरो आंनि फिसाजोआ फार्स्ट राउन्डआव
सेकेन्ड राउन्डआव जेनेबा थार्ड बाराव उइनार जादों बिनि थाखाय आरो गोबां मानसिफोरनि थाखाय चिरां डिस्ट्रिक्टनि थाखाय जोङो थुलुंगा होनाय जाबाय गिबियावनो बिथांमोनखौ आंनि फिसाजोफोरखौ नुनानै आरो आंनि फिसानि उन्दैनि मानसिफ्राबो बेफोरबायदि जाहाथे जोंनि बर' समाजाव गेलेनानै खेला दुलायाव सापर्ट खालामनो हायो जाहाथे जोंनि बिटिआर साबसिननिफ्राय साबसिन जालांथों जाथि हिसाबै जोङो गोजौआव थानो लुबैयो। नोंथांनि फिसाजो जाफुंसारनाय बा देरहासारनायाव माबायदि गोसोआव? आंनि फिसाजो माबानायाव जे हास्थायदों बे बिथाङा आंनि फिसाजोआ देरहासार जाबाय आं बेखौनो धन्यबाद सानबाय गावनि गोसो हास्थायनाया फुरा जाहैबाय आरो बिसोरो गावनि खाफालाव जुदि साबसिन दावखोनो नाजादोंबा आं बेखौ जेबो बादा होआ थाइसे थाइनै थाखा नागिरनोबाबो आं मालायनाव लानानैबाबो आं हेल्प खालामना हरगोन दा जोंनि बर'आ जाहाथे गोजौ थासारियाव थानानै गुबुन जाथिफोरजों जों सिनायजायो दावगाफाङो जाहाथे बेफोरबायदिनि थाखायनो आं साफ्रोमबो बर'खौ गुरैयै खावलायनानै जोङो गोजौ थासारियाव थायो दिनै दा बिथांमोना दा बे मिडिया दारै खेबदों दा मिडियानिख्रुइ आरो गावसिनि खाफालाव जुदि गोजौथि दंबावोबा जाहाथे गोजौआव थांनानै जायगा लाहैबावो आं बेखौनो गुरैयै खावलायनो हरो साफ्रोमबो मिडियाफोरखौ। जानानै थांनाय जिथु गुवाहाटीनि फेसन श' नोंथांनि फिसाजोआ बेयाव बाहागो लादोंमोन दा बेहाय दैथायहरनो थाखाय बा गेलेहोहैनो थाखाय नोंथाङा न'खरनि गारजेन जानानै माबाफोर खस्थ'फोर मोनदों नामा? खस्थ' दुखुआथ' बयनावबो मानसिनि देहा सोलेराव थायो थाखा फैसानि प्रब्लेमाव जिहेथु जों बेफारजों जानाय बेफारजों माने बेफार थांबासो जों ओंखाम बेफार गैयाबा जोंहा ओंखाम गैया जोंथ' साख्रि बाख्रि मास जोबबानो बेथन मोना दा बे हिसाबै गथ'नि हास्थायनायानो सबसिन देरसिन दा जिहेतु गथ'आ जुदि नाम जायोबा जोंबो नाम जाफागोन जाहाथे जोङो बेखौनो जोङो मालायनाव लाबाबो लायाबाबो जोङो खामानिखौ दावखोबाय जेला गारनो ओंखारबाय जेला जों गारखानांगोन माबा मोनसे खस्थ' खालामबाबो रुजुनाबो बा फंबायफोर बा आंनि फंबायफोर बा आंनि बिमा बिफाफोर दङबा जों बेयाव थाइसे थाइनै मोननायनि राहा दंबा जों लायनांगोन मोनथावथाव दंबा गैयाबा बिनि थाखायनो आं दा मालायनाव आंनि बिदा फंबायफ्रा हेल्प खालामा नङा खालामदों एसे एनैखौ हेफाजाब खालामदों मदद खालामदों थाखा फैसायाव खिन्थु आं गासिबो बुस्थुखौ हाजोबाखैबाबो आंनि न'खरनि बाय बाहागिफोरनि थाखाय आं थुलुंगा मोननानै आं बे खामानिखौ साक्सेसफुल खालामनो नाजानाय जादों। उननि समाव आं दा जुदि बेक्तिया जुदि बबेबा लामायाव जुदि लामा मोनोबा गाव थांनो गोसोबा आं बेखौ दासिमबो बर' जाथिनि जानानै आं दावगासारहोगोन गाव बबे एंगेलजों थांनानै गाव लाइफआव मा एंगेलखौ मोजां मोननानै गाव दावखोनो गावनि खोथा बै सेकेन्ड फार्स्ट राउन्ड दा माबानाया खेला गेलेहैनाया बुंहरदों बिसोरनि माबा डिरेक्टरफ्रा फटक शुट खालामनायाव दा बिसोरनि चेनेला असमिया चेनेल मोननै दं होनदों ओमफ्राय दा हिन्दी चेनेल मोननै दंदों बिथांमोना सलमान खाननि चेनेलजों जुरित' दं होनदों आरो ऋतिक रोशननि माबाजों चेनेलजों जुरित' दं होनदों सिरियाल कम्पानियाव दा बिथांमोननि खोथा आंनि बेक्तिगतनि खोथा नङा बियो आरो बाखिखिनिया असमिया सिरियालनि चेनेल दं होनदों बबे चेनेलाव दं आं बेखौ मिन्थिला सिगांनि बादायनायाव आरो दा बिथांमोना दा फटक शुट खालामगासिनो दङ आरो बिथांखौ दा आरो लेंहरबावदों दा 15 आगस्ट बायनानै फैहोदोंमोन 20-25आव नाथाय आं एसे बेस्थ'नि थाखाय सौहानाय जायाखै बिसिङाव थांनो सानसे समावबो आं थांगोन आरो बे खयथा दिननि गेजेराव थांगोन आरो न'खरनि प्रब्लेमा हाल साला जोबोबा आरो आं दा आरो मा बुंबावनो फिसाजोआ जेखौ हास्थायदों बेखौनो आं खिबु खारफालांबाय थाबाय दोनलांफाबाय थाबाय दा बे जोंहाबो न'आव एसे उसुबिदा बिबथैफ्रा एसे सहजग होबाय दा बेहाय लोगोसे गथ'नि साननायाबो जाफुंबाय दा उनफ्राव माबाफोर बोरैबाफोर जुदि माबायोबा थांबाय बायनो ओंखारबावोबा बे गावनि गोसोसै जों बेहाय बिमा बिफाया जेबो बादा गैया थांथों आं हगार हरगोन मोजां जाथोंल' जाहाथे नाम मोनो बयनिख्रुइबो साबसिन हामसिन जौगासारलाङो आं बेखौ सानो आरो देरहासारनायाव माबायदि गोजोननाय मोनदों? देरहासारनायाव आं गावखौनो गाव गोजोननाय मोनदों आरो बयबो सुबुङानो मोजां मोनदों नोंनि फिसाया बिराद मोजां नाम मोनबाय आरो इयुनाव बयनिख्रुइबो साबसिन हामसिन जौगालांथों होननानै समाजनि मानसिया आंनि सिगाङाव